बहानिफ्राय गोमानाय माने मंगलबारमोन खोमा आं मंगलबारनिफ्रायसो मिथिदों आरो मालायनिफ्रायसो बहा दंमोन बेलाय माबायाथ' आंनि हौवायाथ' केरेलायावनो थाखायो नालाय ओमफ्राय बे जेथ'बा बै हिनजावसा बिसोराबो हौवा हिनजाव तामिलनाडु ना मायावबा थांदोंमोन आरो ओमफ्राय बिदिनो तामिलनाडुआव थांबाय थांनानैथ' ओमफ्राय दा बेफोरबायदि घटना जादोंनो आं बेखौ मिथियामोन आरो जोंहानि हौवायालाय होनदो आरो ना जेनेबा गारि फाइनान्सखौ गारि लादो नालाय जोंहा ओमफ्राय बे गारि फाइनान्सनि मानसिफोरा फन हरबाय थायो आंनावबो खामानि मोजां जायाखै फैसाबो गैया बेफोर माने खोथाखौ मानिया जावले जावले हरबाय थायो होनना बुंदों आरो ना गारि फाइनान्सनि मानसिफ्रा ओमफ्राय आङो साननैसो सिमखौ बख'ना लाथ'नोसै जेब्लाखि फैसा जायो अब्लाखि बिसोरनो सोनानै आङो सिमखौ जेनेबा फैसाखौबो सोना हरसिगोन सिमखौ सोसिगोन आरो ओमफ्राय रायज्लायनोसै आङो होनना बुंबाय आरो ना बिदि होननानै सिमखौ बियो बख'ना दोनबाय बिदि होननायखाय दे होमबालाय आंबो बिनि खोथाखौ मानिना थाबाय ओमफ्राय दा फन फनबो नाङा नालाय बिदिनो आं सानो आरो ना खामानिफोर मावदों खोमा आरो फैसाबो जायाखैदां बिनिखायनो फनबो हराखै बियो बिदि साननानै आं थाबाय आरो थाय थानानै बिदिनो सानथाम सानब्रैसो जाबाय जानानै बिदिनो थाबाय आङो थानानै ओमफ्राय बे जेथ'बा बे हिनजावसा बिजोंबो सासे हिनजाव थांफादों आरो ना बिहाबो हौवा दङ ओमफ्राय थांनानै बियो आंनाव सोंहरबाय आरो साया बिमा आंखौ साया बिमा होनो नालाय फिसाजो नामखौ लानानै ओमफ्राय मा होननानै ओमफ्राय नोंसानि हौवानि नाम्बारा खैथा होनना सोंदों आरो मबाइल नाम्बारा ओमफ्राय आंनि हौवानि नाम्बाराथ' मोननैमोन मोनसेखौ लोगोनो मालाबानो होखादो आरो बे आं बेखौ मिथिखायो मोननै मिथुन होननाया मोनसे लाबाय ओमफ्राय दा मोनसेखौ जानि हौवायानो सोलिबाय थायो होननानै ओमफ्राय नोंसानि हौवानि नाम्बारा मोननै होनदों आरो आंथ' मिथिया मोननै नामा बेथ' आं नाम्बार गोनां होआखैना आं आरो मिथिया नालाय मिथिया बेखौ बुंहरबाय ओमफ्राय बियो बिदिनो सोंहरबाय आरो नोंसानि हौवाया नोंनो फन हरदोंना हराखै होननानै सोंबाय आरो सोंबाथ' हौवायाथ' आंनो फन हराखै होनना बुंदों आरो ना हौवाया आंनो फन हराखै हरनायालाय ओमफ्राय मा जादों होनना बुंदों मा जादों माने बे हिनजावसानि नामखौ गामियाव लामब्रै होनो आरो ना लामब्रैया साननै जाबायनो रुमाव गैयानो होनना बुंदों आरो बोरै जाथावखौ बेलाय होननानै आं सानबाय आरो ओमफ्राय नोंसानि हौवायाबो रुमाव गैयानो होनना बुंहरबाय आरो बियो खोन्थाहरबासो आङो बे खोथाखौ मिथियो आरो माबा आं मिथियानो बिदि घटना जानानै दङ आं बेखौ मिथियामोन आरो जे बिया हारसिं दंमोन नामा नोंनि हौवाया आंनि हौवाया बिदा फंबाय सानैमोन आरो ओमफ्राय बे बिदामोनालाय मिथिया नामा बिनि खारलांनायखौ आंनि हौवायानो देरसिनखामोन बे फंबाया मिथिया नामा फंबाया ओजों केरेलायावनो दङ बिबो एसेबां सालु नङा बिदिनो बे आरो खामानि मावनांगौ नालाय मावनांगौ बिदि आरो बेलेग बेलेग थायो आरो बिसोरो बै हिनजावाबो गथ' गथाय दंखायोमोन नामा हिनजावा गथ' सासे दङ हौवासा बे नोंसोरनि गामिनिनोखा नामा बै हिनजावा खारनाया नोंनि हौवाजों थांफानाया बे हौवा हिनजाव थांफानायाथ' गथ'आनो साथामखा साथामबोला देरसिनखौ बियो जेनेबा हिनजावनि बिमा मोननो गालांदों आरो गथायनानै ओमफ्राय बियो सानै लांफादों लोगोआव दा नोंसोरनि हौवाजों सानै लांफादो आंनि हौवाजों बे गाइखेर जानाय सासे दंमोन ना बेखौ लांफादों ओमफ्राय बे गेजेरखौ गावनि हौवा असेनो गालांदों आरो बिसोर बहा थायोमोन बे माबानो बे मा होनो उमेदनो गालांदों आरो बिसोर बहा थायोमोन बिसोरबो बेयावनो ज' थाखालायोमोन हौवा हिनजाव सानैबो ज' थाखालायनानै बोरै बेफोरबायदि जाखो गोमालायनाय बे हौवाया मिथियासै खोमा ना माथाय आंबो बेखौ बुंनो रोंला ओमफ्राय नोंसोरनि फुल एड्रेसा फुल एड्रेसा नोंसोरनि जायगाया उदालगुरि डिस्ट्रिक्टआनो गोलैयो ओमफ्राय मासबाद ओमफ्राय मेन गामिया 2 नं सोदोमस्रि ओमफ्राय बै हौवाया जेबो माबा लायाखै नामा थिरांथा लायाखै नामा हौवाया थिरांथा लाना आङो मैया रायज्लायहरदोंमोन बोरै जाथारखो होननानै ओमफ्राय खबर मोनदों नामा होनना खबरखौथ' मोनाखै होनदों आरो इयो दा नों जेनेबा नोंनि हौवाखौ मोनफिनजानो लुबैयो आरो ना आंनो बियो आंनि हौवाया जेरावखि थाया मानो आंनो आंनि हौवाखौ नांफिनगौ आरो
आंनि हौवाखौ नांगौ। नों दाबो गनायना लाफिनगोन आरोना? मानसि गैयाबाथ' रायजो जानायाबो एसेबां गोरलै नङाना। नोंस्रा साबेसे गथ'फोर दं? आंहाथ' सासेल' हिनजावसा। ओमफ्राय बे हौवानि नामा मा नाम नोंनि हौवानि नामा? रुपम बसुमतारि। बैनि हिनजावनि नामा? गामियाव लामब्रै होनो, ओमफ्राय अरिजिनेल नामा दैमुस्रि नामा। दा नोङो दा नों बर' समाजनि रायजो राजाफोरनिसिम माबाफोर बुंनो सानो? आङो सानोदि जायखिजाया आंनि हौवाया जेरावखि थाया मानो जेनेबा गथ'नि मोखांखौ नायनानै हिनजावनि मोखांखौ नायनानै बा बियो फैफिननांगौ आरो। जोंनिफ्रायबो बेखौनो खावलायनो सानो जाहाथे रुपम बसुमतारि नों जेरावखि थाया मानो गावनि गथ' आरो हिनजावखौ गोसोखांनानै थाबैनो फैफिनगोन आरो जोंनि बर' समाजनि रायजो राजा गासैनिसिमबो खावलायहरनाय जाहाथे सोरनिबा नोजोराव गोलैना दङब्ला सोरनिबा मेगनाव नुदोंब्ला बिथांखौ हमनानै दोनगोन आरो जोंनि फारसे फोरमायहरगोनखौ मिजिंथियो। आरो माबाफोर बुंबावनो सानो? नों नानिया माबाफोर बुंबावनो सानो? फैनांगौ आरो बियो जेरावखि थाया मानो फैथारनांगौ आरो बियो न'आव।